हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो हमदां मोनखाबाय बे भिडिअआ सोरनि आरो मानि सायाव जागोन। नाथाय बे भिडिअखौ नोंथांमोनहा माब्ला आरो बबेयाव नुनो मोनगोन बेनि गासै सोमोन्दै मोनथिनो थाखाय भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांनो नांगोन, अब्लासो मोनथिनो हागोन। बे भिडिअआनो जादों लोगोफोर, बेसेबा गोबाव बोसोरनि उनाव जों दिनै फिन नुनो मोनफिनसिगोन मुंदांखा सिनियर फावखुंग्रि गितानजलि बसुमतारी बिथांखौ बर' सावथुन मुलुगाव। गोबांथार रायजो राजाफ्रानो बिथांखौ बर' सावथुन मुलुगाव फैफिनजानो हास्थायनानै दंखायोमोन। बियो दिनै जाफुंबाय होननानै बुंजायो। लोगोफोर, दायो बे हाप्तायावनो गितानजलि बसुमतारी बिथांनि गोदानै मोनसे फाव खालामनाय बड' मिउजिक भिडिअ नुनो मोनफिनसिगोन। बे मिउजिक भिडिअनि मुङानो जादों लोगोफोर नों सेराव। बे मिउजिक भिडिअआवनो गितानजलि बसुमतारी बिथांजों लोगोसे फाव खालामदों रुपम बिथाङा। कनसेप्ट डाइरेक्सन खालामदों लिचन्द्रामे। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों उषा रानि ब्रह्म। लाइरिक्स आरो टिउनखौ होदों सोमखोर दैमारि। मिउजिकआव दङ दि दैमारि। लोगोफोर, बे मिउजिक भिडिअनि टिजारखौ नोंथांमोनहा अन्सु ब्रह्म फट'ग्राफि चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन आरो बेजों लोगोसेनो थाबैनो फुल भिडिअखौबो बे चेनेलावनो नुनो मोनगोन। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।